खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 आव नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसे बरायनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम गोसो होना खोनासंलांगोन लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव संख्रिनि सोमोन्दै सुंद'यैब्लाबो फोरमायथि होनो नाजागोन आं नोंथांमोननि गेजेराव जेब्लायबो धार्मिक शास्त्रजों लोब्बा गोनां बाथ्राफोरखौ फोरमायथिनाय जायो आंनि थांखियानो जादों नोंथांमोना मिथियैखौ एसेब्लाबो मिथिहोनो नाजानाय लोगोफोर जों सानफ्रोमबो ओंख्रि संनायाव होग्रा संख्रि जाय संख्रि गैयाब्ला जायखि जाया जामुंआनो जा बेयाव स्वाद लाबोनो हाया लोगोफोर नोंथांमोननि नखराव बयनावबो गावबा गाव संख्रि दोनग्रा डिब्बा दंखायो जानांगौ नाथाय नोंथांमोना आं खिन्थानाय बे उपायखौ खालामोब्ला गुबुन मोनसे एक्सट्रा संख्रिनि थेमा खालामबावनांगोन जेराव बै मोनसे मुवाखौ दोनखुमानानै दोनोब्ला नोंथांमोनाबो लाभ खालामनो हागोन जायनि सोमोन्दै तन्त्र शास्त्रआव बुंनाय दं नोंथांमोना संख्रिनि थेमायाव बे सिक्रेट बेसादखौ सोनानै दोन जाय बाथ्राफ्रा तन्त्र बिजाबाव लिरजानाय ज्योतिष शास्त्रआव बुंनाय दङ जुदि बे खामानिखौ जेब्ला नोंथाङाबो मावगोन अब्ला नोंथांनि नखराबो गोबां धोन मोननो हागोन आरो नखरा सुख शान्तिजों दिन बारलांनो हागोन नाथायबा नोंथांमोना बे खामानिखौ मोजां मुहुरतआव मावनांगोन थामहिनबा मोजां समाव मावनांगोन जेब्ला नोंथांमोनाबो बे खामानिखौ मावगोन अब्ला नोंथांनि थाबथानाय बेफार फालांगिया जाखांफिनगोन आरो जेब्ला नोंथांमोननि बबेबा खामानिया आद्रा जानानै दं अब्ला बै खामानिखौ आबुं खालामनो हाफिनगोन बे उपायनि गेजेरजों नोंथांमोना नोंथांनि नखराव सुख शान्ति आरो खुसिनि महर खालामनानै लाखिनो हागोन गंसे संख्रिनि डिब्बाया गंसे नखरनि महर मुस्रिजों गोथौ सोमोन्दो गोनां होनना बुंनाय जायो ज्योतिष शास्त्रआव रोखा रोखा लिरनाय दं जेब्ला नखरनि संख्रि डिब्बाया खालि जायो एबा जोबजोबो अब्ला बै नखरनि थासारिया लोरबां जालाङोनो संख्रिखौ लानानै नोंथांमोना मिन्थिस्लाबियाव खालामफ्लांनाय बै गोरोन्थिफोरा नोंथांखौ जेब्लायबो अशान्तियाव खोख्लैनो हागौ जेब्ला नोंथांमोनाबो गंसे आलादा संख्रि दोनग्रायाव बे उपायखौ खालामोब्ला ज्योतिष शास्त्र आरो तन्त्र बिजाबनि बायदियै नोंथांनि नखरखौ माखासे बिथिङाव रैखाथि होनो हागोन शास्त्रनि बायदिब्ला जाय नखराव संख्रिखौ लानानै बे उपायखौ खालामो अब्ला बै नखराव बिमा लक्ष्मीया जेब्लायबो नखरखौ बेंनानै थायो होनना बुंनाय जायो फै लोगोफोर दानिया मिथिना लादोनि बे उपायफोरा मा मा लोगोफोर बिस्थिबार बारायनि अनगायै नोंथाङा जेब्ला नोंथांमोननि न'खौ लिरगोन अब्ला न' लिरनाय दैयाव संख्रि एसे होफाना लिरनांगौ होनना बुंनाय जायो जेब्ला बिस्थिबार बारायाव न' लिरो अब्ला गाज्रि बारहावाया नोंथांमोननि नखराव नाङो जेब्ला नोंथांमोना सप्तायाव खनसे न' लिरगोन अब्लानो नोंथांमोननि नखराव गाज्रि बारहावाया खारनानै मोजां बारहावाया साग्लोबगोन आरो अरायबो देबि शक्तिया नोंथांमोननि नखराव गोग्लैफैगोन आरो नखरा सुख शान्ति महर लागोन लोगोफोर जेब्ला संख्रिखौ ग्लासनि बथलाव दोननानै मोनब्रै एबा मोनबा लंखौ सोनानै दोनगोन अब्ला नखराव गोबां धोनखौ मोननो हागोन नोंथांमोनाथ' लंखौ सिनायखायो जानांगौ जायखौ जों ओंख्रि संनायावबो बाहायखायो आरो बेखौ बयनिबो नखराव मोननाय जायो नाथाय जों गोबाङानो मिन्थिया बैफोराव मा गुन हाबनानै दङ बेखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों सुंद'यैब्लाबो फोरमायथिबाय जुदि नोंथांमोना बे बेसादखौ संख्रि डिब्बायाव सोनानै दोनगोन अब्ला नोंथांनि नखरनि मावनो लानाय खामानिया जाफुंसार जागोन आरो जेरै बिथिङावनो जौगासारनाय लाबोनो हागोन नोंथांमोना बेखौ साननो नाङा जे धोना फैगोन होनबा बे धोना हारसिङैनो बिरनानै फैगोन बेजों नोंथांमोननि खामानिया जाफुंसारगोन आरो बेफार फालांगियानो जा आरो जायखि खामानियानो जा नोंथांमोना बै खामानियाव लाब खालामनो हागोन जेब्ला नोंथांनि फैसा दिहुननायनि राहा लामाया गोमानानै दं आरो नोंथाङा जोबोर दुखु दाहायाव गोग्लैसोनानै अशान्ति जाना दं अब्ला नोंथांमोना बे उपायखौ खालामनो हागोन बे उपायखौ नोंथांमोना बुधबार खालि खालामनांगोन जायखि जाया बुधबारानो जा नोंथांमोना गंसे ग्लासनि गिलासखौ ला बेयाव नोंथांमोना गंगानि दैखौ बुंजासे होनांगोन बै दैयाव नोंथांमोना सामुससे संख्रिखौ होनानै बेखौ गोथार गोजा सिजों खोबथेनानै दोन आरो गोजा रश्मि खुन्दुंजों खाथेना दोन बे गिलासखौ नोंथांमोना बै रुमाव दोन जेराव नोंथांमोना बांसिन सम हगारो एबा बांसिन नोंथांमोना जिरायनानै थायो जेब्ला बेयो 15 सान जायो अब्ला बे दैखौ गारनानै सिगांनि बायदिनो गोदान दै होना संख्रि होना दोनफिनबानो जाबाय आरो बेबायदिनो 15 साननि उनाव खनफ्रोमबो सोलायबाय थाबानो जाबाय तन्त्र शास्त्रआव बुंनाय दं जाय सुबुङा बे खामानिखौ जेब्लायबो मावबाय थागोन अब्ला बै सुबुंनि गासै गाज्रि समा बारलांगोन आरो बै नखराव बिमा लक्ष्मीनि अननायखौ मोननो हागोन होनना बुंनाय जायो
जुदि नोंथांमोना नंखाय सानो अब्ला गुगोलाव सार्च खालामना नाय। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना संख्रिनि थाखोमानानै थानाय जों मिथिमोनै बाथ्रानि सोमोन्दै एसेब्लाबो गियान मोननो हाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव बाहायजाथाव मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेबायदि भिडिअनि नटिफिकेशनखौ मोनबाय थानो हायो। जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय।